बरपेटा भबानिपुराव सौफैबाय उरां जाहाजआ। बे बाराव उरां गाथोनाव नङा, बिटिआरजों नांजाबनानै थानाय भबानिपुरनि नेशनेल हाइवेआवनो खारदों गंसे विंग्स अफ हाजरिका उरां जाहाज। आरो बे विंग्स अफ हाजरिकाया थांगोन शिबसागरसिम। मख'जाथावदि बे एयारक्राफ्टखौ लाबोदों सासे फालांगिरिया आरो बे एयारक्राफ्टखौ शिबसागराव रेस्टुरेन्ट खालामगोन। आरो मुम्बाइनिफ्राय शिबसागराव थांगासिनो बे विंग्स अफ हाजरिकाया। आरो हादोर नाङैनो सावरायजागासिनो दं बे विंग्स अफ हाजरिकाया। बे विंग्स अफ हाजरिकाखौ गंसे ट्राकजों लाबोगासिनो दङ। आरो बे उरां जाहाजखौनो नायनो गोबां सुबुंफोरा नायनो थुबुर जानायखौबो खौराङाव गोसारगासिनो दङ। भबानिपुर राजा लामाजों लांगासिनो बे उरां जाहाजखौ। आरो बे उरां जाहाजखौनो मोनसे मुंदांखा मुंजों गंसे रेस्टुरेन्ट खालामनाय जागोन शिबसागराव। बे समाव फिन फोरमायबावोदि गोबां नाजाथाबनायनि गेजेराव जाफुंसारनो थांगासिनो सासे जाफुंसार फालांगिरिनि थांखि। आरो उरां जाहाजनि बिगोमाया गोबां बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बानायनायनि सिगां बायनो हानाय नङा होनना बुंदोंमोन आरो लाबोनाय समावबो फ्लाइअभाराव नांथाबोदोंमोन। बेबायदि गोबां जेंनाजों मोगा मोगि जानानै दिनै आसाम सफैबाय विंग्स अफ हाजरिका उरां जाहाजआ। बे विंग्स अफ हाजरिकाखौ लानानै रायजो नाङैनो गोग्गानाय फोरमायदों। आरो बे विंग्स अफ हाजरिकाखौ नायनो, भिडिअ खालामनो, सावगारि खेबनो गोबां थुबुर जादों सुबुंफोरा। बरपेटा भबानिपुराव सौफैबाय उरां जाहाजआ। बे बाराव उरां गाथोनाव नङा, बिटिआरजों नांजाबनानै थानाय भबानिपुरनि नेशनेल हाइवेआवनो खारदों गंसे विंग्स अफ हाजरिका उरां जाहाज। आरो बे विंग्स अफ हाजरिकाया थांगोन शिबसागरसिम। मख'जाथावदि बे एयारक्राफ्टखौ लाबोदों सासे फालांगिरिया आरो बे एयारक्राफ्टखौ शिबसागराव रेस्टुरेन्ट खालामगोन। आरो मुम्बाइनिफ्राय शिबसागराव थांगासिनो बे विंग्स अफ हाजरिकाया। आरो हादोर नाङैनो सावरायजागासिनो दं बे विंग्स अफ हाजरिकाया। बे विंग्स अफ हाजरिकाखौ गंसे ट्राकजों लाबोगासिनो दङ। आरो बे उरां जाहाजखौनो नायनो गोबां सुबुंफोरा नायनो थुबुर जानायखौबो खौराङाव गोसारगासिनो दङ। भबानिपुर राजा लामाजों लांगासिनो बे उरां जाहाजखौ। आरो बे उरां जाहाजखौनो मोनसे मुंदांखा मुंजों गंसे रेस्टुरेन्ट खालामनाय जागोन शिबसागराव। बे समाव फिन फोरमायबावोदि गोबां नाजाथाबनायनि गेजेराव जाफुंसारनो थांगासिनो सासे जाफुंसार फालांगिरिनि थांखि। आरो उरां जाहाजनि बिगोमाया गोबां बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बानायनायनि सिगां बायनो हानाय नङा होनना बुंदोंमोन आरो लाबोनाय समावबो फ्लाइअभाराव नांथाबोदोंमोन। बेबायदि गोबां जेंनाजों मोगा मोगि जानानै दिनै आसाम सफैबाय विंग्स अफ हाजरिका उरां जाहाजआ। बे विंग्स अफ हाजरिकाखौ लानानै रायजो नाङैनो गोग्गानाय फोरमायदों। आरो बे विंग्स अफ हाजरिकाखौ नायनो, भिडिअ खालामनो, सावगारि खेबनो गोबां थुबुर जादों सुबुंफोरा।